दिनै नैबे थाइगिरगुरि गामियाव नैरोजा आलारि बाथि सावनायनि हाबाफारि मोनसे लाफुंनाय जादों। बेवहाय मा फोरमायगोन? गिबियावनो आङो मोनाबिलिनि बयनिसिमबो आं गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे जिथु आसिन दाननि जोबथा खालाराव जिथु जोंनि कार्तिक फोरबोनि जिथु आलारि सावनाय, दा बे आलारि सावनायाव रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम आङो गिबियावनो मान बावबाय। आरो लोगोसे दिनैनि बे जि आलारि बाथि सावनाय बे थाइगिरगुरि गामियाव जिथु गामि नाङैनो बिथांमोना बे आलारि बाथि सावनायखौ हाबाफारिखौ लादों। दा बेयाव जोङो बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय नदुवार बियाबनि लाइमोन आफाद, गासै बिबानगिरि लोगोसे सोद्रोमा बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफादों। दा बे बाहागो लाफानायाव जोङो नदुवार बियाब लाइमोन आफादनि जानानै जों बिथांमोननि गामिखौ साबायखर बावदों आरो जोङो बरायना लादों। दा बिथांमोननि जि बेबायदि हाबाफारि मावनाय, बे मोनसे बर' हारिनि जिथु गुदि बाथौ, बर' हारिनि गुदि बाथौ धोरोम हिसाबै जोङो सिगांनिफ्रायनो बेबायदि मैया जे 2000 आलारि बाथि सावदों। दा बेयाव जोङो खोब गोजोननाय मोनदों। जिहेथु जोङो दिनैसिम जों बेबायदि नुबोफेराखैमोन आरो बानायनाय जायाखैमोन। जिहेतु देग्लायनि थांनाय बोसोर आरो देग्लायबो मावदों बे थाइगिरगुरि गामिया, बेनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। आरो बिथांमोना आरो इयुनाव मावलांबाय थाबावगोन, दा बेखौबो जों मिजिंथिदों। दा बे समाव जोंहा नैबे आलारि बाथि जि सावनाय, दा दिनै जोङो संक्रान्ति हिसाबै जोङो जिथु माइनावखौ बरायनाय, दा बे हाबाफारिखौ जोंहा गाबोनसिमबो थाबावगोन। बे सानसे जिथु जोंहा फोरबो हिसाबै जोङो आफा इसोरनियाव जोङो आर'ज गाबगोन। दा बेनि गेजेरजों माखासे जोंनि बे फोरबोआ थामथि फोरबो जोंनि बाथौआरि हिसाबै, जों जिहेतु गिबि हिसाबै जों बैसागुखौ लानाय जायो। आरो नैथि फोरबोआ जादों जोंहा आमथि फोरबो होननाय जायो। आरो ओमफ्राय बे थामथि फोरबोआ जाहैदों जोंहा माइनाव फोरबो एबा कार्तिक फोरबो। दा बेयाव जों सारा आसामावनो बे फोरबोखौ मानियो आरो फालियो। दा बे हिसाबैनो जोङो बर' हिसाबै बा जोंनि जिथु बाथौ धोरोमनि जि आसारखान्थि एबा नेमखान्थि बायदि जोङो दिनै थामथि फोरबोआव जोङो बे गाजा गोमजायै जोङो बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों आरो इयुनावबो लालांबाय थागोन। बेनिखायनो जोङो नदुवार बियाबनि जानानै जिहेतु नैबे थाइगिरगुरि गामि, बिथांमोनखौ जों रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। आरो बाथौनि जिथु बिबार बाथौनि जिथु बाथौनि सान्थि बिजाबाव लिरनाय दङ, बेवहाय थाइगिरनि मोनबा खं थानायखौसो सावनानै दिनैनि नैबे माइनाव फोरबोखौ बरायनांगौ। नाथाय बेहाय माखासे सुबुंफोरखौहाय हानि जिथु आलारि बाथि सावनाय आरो लाइटफोर, दानि डिजिटेल मुगानि लाइटफोरखौ सावनानै बरायनाय नुनाय जायो। दा बिथांमोनखौ मा खावलायगोन? बेखौ जोङो नदुवार बियाब जानानै जोङो बेबायदिखौ नुबोबाय थादों। जिहेथु जोङो माखासे समफ्राव जोङो नैबे जिथु जोंनि थाइगिरनि जि बिखं, दा बेखौ जोङो बबेबा समाव मोननो थाङाखै। दा बिनि थाखायनो किसुमाना आरो माखासे गोरलै खामानि सहस खालामनो हिसाबै बेबायदि आलारि बाथिखौ बाहायनाय जादों। थेवबो जोङो जिथु गुबै नांथारगौ होनोब्ला जोङो बे थाइगिर खंखौनो जोङो बांसिनानो बाहायबोबाय थानाय जादों। आरो बे डिजिटेल मुगानिखौ बुङोबा जों दिनै जिथु आलारि बाथिया जिथु थाव जोबनाय लोगो लोगोनो गोमोरो, थिग बेखौ नोजोर बोनानै माखासे समायनासिन खालामनो थाखाय डिजिटेलखौ बाहायनाय जादों। दा बेयाव जों डिजिटेल बाहायनायखौ जोङो एसेबांखिनि मेटार होननानै जों सानाखै। मानोना जोङो बे थाइगिर खंजोंनो जोङो फ्राय बांसिनानो सावनाय जादों आरो जाखायो। दा बेयाव बेखौ एसेबांखिनि आङो बुंनांगौ होननानै आं सानाखै। जिहेथु बियो मोनसे हाजों बानायनाय जादोंब्लाबो बेखौ जोङो बांसिनानो बाहायोब्लाबो जोङो खम बाहायनाय जादों। दा बेयाव जोङो थाइगिरखौनो बांसिन बाहायनाय जायो।